Hello everyone. गोसो गैयाबाबो बयनिसिमबो बरायनाय थाबालायबाय. So आसा खालामो भिडिअ जोबजासिम नायलांगोन. So नायलांबाय था भिडिअखौ. Let's go my start video. Happy New Year to all my dear friend. 2022 गोदान बोसोरखौ बयनिसिम बरायहरनाय थाबाय. So आसा खालामो मोजां जानो दिनखौ बारहोहरगोन बे गोदान बोसोरखौ. So नायलांबाय था भिडिअखौ. Let's go. So जोंहा पिकनिक जानो थांजोब्बाय. जोंहा एसे लेट जाबाय फैनाया. So गारि मोननो नाङा. So भिडिअखौ नायलांबायल' था. मोजां जायाखैबा एसे कमेन्ट बक्सआव खोनाहरबानो जाबाय. So नायलांबाय था नै आं देखायलांगासिनो भिडिअखौ. So guys, very beautiful scenery location. So happy new year to all my dear friend. So नायलांबाय था लोगोफोर बोसोर गोदाननि नामाव नोंथांमोननि सेराव आं बेफोरबायदिनो मोजां भिडिअ लाबाय थागोन. So नायलांबाय था. हेलो गाइस, नै नायदो. So लकेल प्लेस आरोना बेयो माने दायो लकेल प्लेस हाजोआव दंफैयो आङो. जोङो माने जानुवारि 1 तारिखनि माने एसे माने जारनि खालामफैदों आरोना. दा लोगोफोर इन्जय. हेपि निउ इयार. जोंहा पिकनिक जाग्राफ्रा एकदम माने बिथोरावसो जाहैदों. एकदम खना खनलासो माने नुस्लाबानो एकदम माने गोजान जाहैदों बिसोरो. स' आं दा बिसोरखौ आं माबोरै देखायबावनो दा बिसोर माने भइस रेकर्ड लानोबो राजि स' आं माबोरै देखायबावो. स' एकदम बिथोरावसो पिकनिकआबो लाहैदों बिसोरो माने पिकनिक जाहैदों आरो. स' लोगोफोर फैदो. मोसालागासिनो सोरबा पिकनिक जानायफ्रा. स' बिथिं गोबां पिकनिक जानाय दं. आं देखायगासिनो लोगोफोर नायलांबाय था. स' गाइस पिकनिक जानो फैगासिनो जोंहा फालो सेंग्राफोर सेंग्रा सिख्ला बिराद फैगासिनो माने पिकनिकआथ' सोलिगासिनो दंखायोखा. दा ओरैनो माखासे एकदम माने पिकनिक जागासिनो आरोना माने एकदम ओरैबो नैथिं सोरबा मोसादों सोरबा होखावदों. जानुवारि 1 तारिख नामाव होख्लायगासिनो अबेबा सेंग्रा सिख्ला गोगोम होखावफैगासिनो. होख्लायगासिनो आरोना. So guys, नै बोसोर गोदाननि फिन खेबसेबाव बरायहरबाय. आसा खालामो बयबो मोजाङै समखौ बारहोहरगोन. स' नायदो नै हाजोआ बिराद गिदिर नुखादों दा हाजोखौ मिथिगौ. बेयाव बरिया खालाय खिन्थु बरिया नुखादों. मानसिफ्रा खना पिकनिक जागासिनोलै. लोगोफोर थांफिननो ओंखारबाय न'आव. स' माखासे गामिनि लोगो मोननायलाय स' नै
दायो न'आव थांनोसै आरो ना थ' दायो जोंहा नै न' फारसे आवगायनोसै माथो खालामबावनो बिदि जाबाय बेनो